मानि थाखाय बियो ऐतिहासिक दिन जाखो कियर कारणे है दिनটো ऐतिहासिक दिन আৰু ইয়াত লগত আমাৰ সাধাৰণ সম্পাদক ইউপিপিএলত ৰাজু ডাঙৰীয়াই হিষ্টৰিকেল ডে বুলি ছ'চিয়েল মিডিয়াত আহি পেলাই প্ৰকাশ কৰি দিছে। दा बियो मानि थाखाय ऐतिहासिक दिन ट्रेन अफ वेल्थनि थाखाय ना मोनसे बिराद गिदिर घटना जानो थांगासिनो दं मोजांनि थाखाय बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायगोन लासै लासै ससेब्लाबो गगा जाला। स' गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायहरबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। मेन मुद्दाया जाहैबाय जोंना इस्युआ थांनाय समाव दिल्लीयावहाय अमित शाहनि नेतृत्वआवहाय मोनसे 6 शिड्यूल कन्ट्रलारफोरखौ जोंनि आसामाव जेसेबांनाखि 6 शिड्यूल खुंगिरिफोर दं बेफोरखौ लानानै 6 शिड्यूलनि प्रोभिजननि गेजेरजों दाजानाय माखासे गावखुंथायारि गोहोनि बिगोमाफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय जादों। बे सावरायनायाव बे 6 शिड्यूलखौ माखासे इन्ट्रेस्टेड माखासे दायित्व होनो थाखाय आरो बेखौ स्ट्रेंदेन आवार 6 शिड्यूल एरिया जोंनि 6 शिड्यूल एरियाखौहाय गोहोगोरासिन खालामनो थाखाय माखासे साबसिननिफ्राय हामसिन खुंनायनि फारसे दावगानाय लाबोनो थाखाय खामानि मावनो कमिटि दादों सावरायलायदों। ओंखायनो बेखौ प्रमद बर' सारा ऐतिहासिक दिन होननानै बुंदों। आंहा बड'फा सुपार 50 मिशन लाबोनायाव बुंनांगौ जेबो गैया। बेफोर मोजां खामानि मिडिया हिसाबै बेखौ आं मोजां खामानि दुरान्ड काप लाबोनायखौ आंहा बुंनांगौ गैया। बुंनांगौआ जाहैबाय नैबे जे बे मोनसे 6 शिड्यूल एरियाखौ आसामाव थानायखौ स्ट्रेंदेन बोलोगोरासिन खालामनो थाखाय जे खामानि मावनो सावरायदों बेवहाय जोंनि सिगांनि थाखानाय जेखि 6 शिड्यूल प्रोभिजन जों दासिमबो स्टिल वी आर लिभिं विदिन दा प्रोभिजन अफ 6 शिड्यूल नङा होमबा जों 6 शिड्यूलनि प्रोभिजन्सफोरजों जों दासिम थांना थागासिनो दं। दा बैखौ स्ट्रेंदेन बोलोगोरासिन खालामनायखौ सावरायदोंसो जाथ'वाखै। दा बे जानायनि सिगां जोंहा दा 6 शिड्यूल एरियाजों नांजाबनानै जों 6 शिड्यूल एरियायावनो थागासिनो दं सिगांनिफ्रायनो। नाथाय थांनाय माखासे लागाथार समावहाय प्रमद बर' जिटिआर फरा बिटिसिर शिव हयगल এই সময়ৰ পৰা 6 শিডিউলত যিখিনি প্ৰভিজনছ আছে এইটো মিনিমাইজ কৰা হৈছে আসাম চৰকাৰে বা ইণ্ডিয়ান গভৰ্ণমেণ্টে উইদাউট এনি কনसेन्ट अफ कन्स्टिटिउशन। दा बिथांमोना कन्स्टिटिउशनखौबो मालाबा भायलेट खालामो गभर्नमेन्टफ्रा जों बेखौ नुनो मोनदों। दा बे जों थाखानाय 6 शिड्यूल एरियाखौनो जोंखौ 6 शिड्यूलनि जेनेखि राइट्स एन्ड प्रिभिलेजेसफोर बेनिफ्राय जोंखौ डिप्राइभ खालामदों। बावहाय बोलोगोरासिन खालामनायनि मा खोथा दं? खोथाथाय खोथा हाग्रामा महिलारिनि समावहाय 6 शिड्यूलनि जानाखि मोनथायफोरखौ मोनदोंमोन बे मोनथाया प्रमद बर' सारनि समाव गोमालांजोबदों। फारसेथिं बिथाङा जुदा खामानि मावदों बे दुरान्ड काप बड'फा सुपार 50 बायदिसिनाफ्रा बेफोर बाख्नायथाव। बेनि अनगायै जायनाखि एसे कमिउनिटि हिसाबै एसे बड' कमिउनिटि जोङो माखासे 6 शिड्यूलनि जायनाखि प्रोभिजन्स बिनि आन्डाराव थानाय जेनाखि राइट्स एन्ड प्रिभिलेजेस बे जोंनि थाखाय गोमादों। दा बेयाव 6 शिड्यूलखौ बोलोगोरासिन खालामब्लाबो जोंहा बै बरथिपसो जाहैफिनगोन एस इट इज हाग्रामा सारनि दिनावहाय जा दंमोन बे एस इट इजसो थाहैफिनगोन। खारन नैबेयाव गोमाफैबाय नालाय बानायनायाथ' बानायदों बेफोरखौ बुद्धिजों मेलेमजों बाहायलायनानै जों बुस्थुफोरखौ इउटिलाइज बानायनो रोङाबा रैखा बानायनो रोङाबा बेवहायलाय मा ऐतिहासिक दिन? औ ऐतिहासिक दिनाथ' जागोन जेनेबा मेरिट्स एन्ड डिमेरिट्सनि थाखाय ऐतिहासिक दिन जानो हागौ हयथ' गोग्लैसोलांनाय हयथ' नङाबा जौगानाय। दा बेफोरनि गेजेराव मोनसे आङो এটা उदाहरन हिसाबै মই দিব বিচাৰিছোঁ प्रमद बर' बिटिसिर चिफ होৱাৰ পিছতে बिटिसिर চাকৰিত जितु सार्कुलार এইটো বাস্তৱত অহা নাই।
दा बे मोगथाङाव फैयै जे सार्कुलार साख्रि सोनो हायै थाम जोबलायलायबाबो गोदोनि सिगाङाव 4 ग्रेड 3 ग्रेड मेरला रिक्रुटमेन्ट ओंखारदोंमोन आगर সময়त हाग्रामा महिलारि डांगरियार সময়त बहुत 3 ग्रेड 4 ग्रेड पस्ट रिक्रुटमेन्ट ওলাইছিলে ইয়াত চাকৰি মানুহবিলাক এই বিটিচিৰ বসবাস কৰা মানুহবিলাক পাইছিলে কিন্তু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ দিনত এটা দুখ লাগিব লগা এটা কথা ইয়াত কোনো চাকৰিৰ ব্যৱস্থা নাই बेनो रायजो राजाफोर नोंथांमोना मा सानदों जोबोद गरम बारा गोबाव खालामला आङो नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों गावबागाव नोजोरखौ लिरनानै हरबानो जाबाय स थेंक इउ फर वाचिं लाभ इउ